हागोन ना हाला नोङो हाला दे हाला ना गोथैया सानस्रिनांगोन नामा आइ आइ मा नायानो माबोरै हरद लाबो खोनासं हायोलै खोनासं दे जोंनि आंखौ इदि खालामथारना नों इमान गाजा खिथिदोना नों इमान टेलेन्ट खोन्थिदोना हायालै आं बिदि कुइसनफोरखौ आंखौ सोंथारनाङा नारें बे गरमावसो मानो दैखौ साइडआवसो गरमासो थेजोबसिगोन बियो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय जोंहाबो गांगा थफा आं बिहाव बिखुमजो मोजाङैनो दंथ'यो आरो दासान्दै ओमफ्राय मैयायो सालबारियाव लक्ष्मी फुजा नायनो थांदोंमोन ओमफ्राय लक्ष्मी फुजा नायनो थांनायजों लोगोसे जोङो टुरिं नायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय टुरिं नायनानै ओरैबादि मोजां मोनदों माने फिल्मनि मुङानो जाबाय मामोनले माबा गाब गैयि जायख्लं लोगोफोर ओरैबादि मोजां जादों फिल्मा माने जोंनि बर' समाजनि थासारिखौनो दिन्थिथारदों आरो एकदमबारे फिल्माव हाबनानै गोसोआनो थांना थाहैजोबदों आरो फिल्माव ओमफ्राय मोदै सोदै ज्राम ज्राम जाजोब्बाय गाबनानै ओमफ्राय आरो उन्दुनोनो हायाखै आरो फैनानैबो बे फिल्म नायना फैखांनानैथ' गोसो होना नायोबाथाय मोदैबो गयो लोगोसेनो एकदमबारे मा होनगोन दा उन्दुलांनोनो हायाखै आरो आङो फिल्माव थांना थाहैनानैनो ओमफ्राय दा मेगन मोदै जाजोब्बाय आरो ओमफ्राय दिनैबोथ' नायनो थांखागोन थांना थाङा माने दिनैबोथ' नायनो थांखागोन दिनै दं मामोनलाय सानबोलावरि दंनो बेखौबो नायथारगोन जों बर' जानानै बर'नि फिल्मखौ नायाबा सोर नायनो आरोना लोगोफोर जों नायगोन ओमफ्राय दा गांगाथफाया नै नारें लाना फैदो मेगन मोदै जानायनि जाखानानै लानोसै ओमफ्राय दायो थांबावनोसै आरो फुजायाव मोजां जित ओइनो बोरैबा जालायो बिरग' सोरखौ सिखायबोदों सिखायखानांगोनखा ओमफ्राय ना जोंहा थांनाय बोसोरावथ' दोखो जादो पानपिप्लिया नै लोगोफोर पानपिप्लि नङा दै सेवालिनो सेवालि जोंनिथिं पानपिप्लि होनो आरो दा इखौ जालायनोसै माने जोंनि जायगायाव पानपिप्लि होनो नालाय जों पानपिप्लिखौनो बुंनोसै माने जायगा लाना जायगा रावफोरा आलदा आलदा जायो नालाय ओमफ्राय दा जोंहा गांगाथफायासो खनना दोनदो आरोना नै ओमफ्राय बिजों इयाव ना रुपसान्दा ना मा लाबदोनो रुपसान्दा ना मायो ना गिदिर लाबद' ओंखायनोथ' एसे बेलेग नुदो नाजों संनोसै आरो ओमफ्राय गुसेंग्रा लुदोंमोन आं दानि फुङाव गुसेंग्रा माब्रै मोनदो बेखौनो बाथोन देनानै जालायनोसै आरो दा जानि र' इदि जिरबाय थाबालाय आं माला मोनजागोन दे जेनेकुवा जिरदो नोङो रोङाबा रोङा दानिनिफ्राय होननाया नामा हर जाखाथाराखैना नोंनि लेमनायानो दाउसो राव रोङाबा रोङा खिथाखानांगौ दानिनिफ्रायनो जाबा जाथो जायाबा जायगायावनो गाथंगोन होनना बुंखादो जाबा जाथो जायाबा जायगायावनो गाथंगोन बुजिबाय आं नै थाइनै लोंखांबायानो लोगोफोर जल्दि माबार स्टाइलनि आलायनानै मोनजाबानो जागोन स्टाइल नांलाया स्टाइल नङा इ बुस्थुआथ' गनांबायना बुस्थुखौ सख'बानो जागोन दे एखनथ' आयै दायो सानबोलावरि नायनो थांनांगोन गाजा नुखादों जोलनायनि माया माबोरै बा एबारनि फिल्माव आब' संगिनानि फिल्मखौनो मोजांसिन नुबाय आङो ओमफ्राय बर्तमान आरो दा बर्तमान नुखांनायाव हिट जादों माने फिल्माथ' गासिबनाबो मोजाङानो जायो ओमफ्राय एक्टिंखौ आङो माने आब' संगिनानिखौ खाट्रा मोनखादों गोरना गोदान ओंखारलायनाय नङा गोसियाखा लाना होसोदोंमोनलै थामान जस जाखादों बिखायाव दानलाबनो मोननाय मोजां जालायदोंमोन आङो गोसोआ जस जाफाजोबो दा फिल्मखौ गोसो होना नायनांगौलै जि फिल्मानो जा बया इन्टारेस्ट मोनो
आं गाबनो मोनबासो खान्थि मोनखायो गाबनाय बया गाबखादो एसे लोगो दुखु एसे कमेडि तुफान गाबखादो गाबा जायोलै होनलायदो एसे दुखु दाय गैयिखौनो इदि फाव फान्दायबा ओमफ्राय एसे दुखु बे दावरनि एक्टर एक्ट्रिसा सोर दा हरनिया माबा आदा सोरां ओमफ्राय माबा पुजा मुसाहारिया पुजा मुसाहारिया ओमफ्राय साफाथार ओमफ्राय एक्ट्रिसा ओमफ्राय ओमफ्राय सोर सोर दं मिथिलाब्रा दायोसो मिथिसिगोन खाथ्रा जागोन ना खाथ्रा जागोन फायदाथ' हिट जाखायो थांगोन होनबा सोरांना फायदा खाथ्रा जाखायो होनबा फाइटखौसो नायखागोन नामा फायदाबो हिट जानांगौब्रा ओमफ्राय बारना जानायफोरा ए खाथ्रा बारखायो नामा दिनै खनसे डेम'क्ट'नि हायाना दा दिनै मा बार दाइलग मारबाय थाना जानो लुगैजोब्बाय बाब सिगां लाबोनाय नारेंआ थोलाया लायनो नै थाइनै बेलेग लायदेरनो बावलायबाय गाजा नामा ओमफ्राय इदियाना होननायखौनो जोंफोरबायदि गोरों दं ए गोरों लायनो बा नायनि इमान गोरों ना दे होमबा इमान गोरोंबाथाय नोंखौ आं माबा मोनसे सोंथारनोसै सोंथारनाङा आंखो आइकिउ लेभेल टेस्ट नायनांगोन नों गोरों होनना लादोना नों निजिखौनो माने आं इखोसो होनदों ना इखो होननाय माने नों गोरोङानो जाहैबाय जेनेबा नोंनाबो इबो गोरोङानो जादों देसं ओमफ्राय आरोबाव नोंखो बेलेग आइकिउ लेभेल टेस्ट खालामगोन आं दिनै दे फरायनाखौ मोनसे आइकिउ लेभेल टेस्ट नायनो नागिरदो आइकिउ लेभेल टेस्ट माने जायो थारना माने ब्रेननि स्पिडखौ नायनाय सोंनोसै एखनला दे नों इमान गाजा खिथिदोना नों इमान टेलेन्ट खिन्थिदोना हायालै आं बिदि कुइसनफोरखौ आंखौ सोंथारनाङा मानो नों गाहादोबाथाय कुइसनखौ बानांगोन मिथिगौ सोंनाय दा नों नै नारेंआव बिराद टेलेन्ट नांबाय दं ओमफ्राय कुइसनानो जाबाय आइकिउ लेभेल टेस्ट नायथारनोसै नोंखौ दिनै कुइसनानो जाबाय थसे गोजा अन्थाइखौ दैयाव सोमबाथाय मा जागोन मा थसे गोजा अन्थाइखौ गोजा कालारनि अन्थाइखौ दैयाव सोमबाथाय मा जागोन मा जानो इलाय बिदि थागोन आरो हो दिनै एसे सानबावनाय गोदोना थागोन ओमफ्राय कालारा खारगोन नङाबा ओमफ्राय गोज्जाया ओमफ्राय मा जानोखाय नुबाय लोगोफोर बिराद लायनो टेलेन्ट लायनो बिराद माथो जानो दे इयो जेनेबा गोजा अन्थायालै दैयाव हाबबाय माथो जाखो दैयाव हाबनाय लोगो लोगोनो मा जागोन गोदोना थाहैबाय ओमफ्राय दालाय गोदोना थायो अबे नाय खिन्थु बे गोजा जेनेबा गोजायैनो थागोन माथो इदा जाखो गोजौआव दोसना थाबाय दे जेनेबा अन्थाइ दे माथो जाखो जायाखै नोंना दाबो मा थाबावनांगौ इनि बागैलाय एन्सारालाय दैयाव दोननाय लोगो लोगोनो माला गिसि जागोन जाया हमना मोनो नामा दा इखो गोरान बुस्थु दैयाव दोननाय लोगो लोगो गिसि जागोन जाया मानो कालारानो जा माबायानो जा गिसि जा अन्थाइखौसो सोंदो ना नैखौनो हमबाय दोनै इयाव गोजा अन्थाइया दैयाव हाबा मा जागोन गोदोगोन गोदोनायाथ' गोदोखागोनानो गिलिर बुस्थुआथ' गोदोखागोन बे गिसि जागोन जाया गोजाबाबो गुफुरबाबो इयो गोदोनानै थाखागोन ना गिसि जानांगोन माला दैयाव नांनाय लोगो लोगोनो दैयाव नांनाय लोगो लोगोनो गिसि जानांगोन हायाखै नालाय नुबाय उल्था उल्था हमबायानो जायाथाय नामा नों इ बुस्थुखौ दैयाव दोननाय लोगो लोगो इ बुस्थुआ गिसि जागोन दा नोंखौबो दैयाव दोनबाथाय नोंबो गिसि जागोन नोंनि कालार रायनो थागोन मिथिगौ आं साप्पा जायो दुगैबाय मिथिबाय बिराद टेलेन्ट लायनि टेलेन्ट लायनो नायनि बा आङो इफोरनि टेलेन्टखौ होनना लादो नामा आङो इ नारें मानो नों होननो नाम नायदिबा नों होननो नाम ना ओइ दौबाय थाना आंखो दे बेलेग कुइसन सों दे बेलेग मा कुइसन दे हानाय दे मा नाया लोगोफोर मा नाया मासे ना माबोरै होनगोन र' आंखो जिखुनु नायानो दैयाव थायो ओमफ्राय मा नाया सानस्रिया सानस्रि रोङा दे जिखुनु नायाथ' दैयाव थाखायो ओमफ्राय मा नाया दैयाव सानस्रि रोङा खारनो रोङा सानस्रिनो रोङि ना थायो नामा खारनो रोङा दे सानस्रि रोङा माबाया नङा दे गासिब नायानो सानस्रियो गासिब नायानो सानस्रिनानैनो समाजखौ खुंबाय थायो दे खुंथो दे खिन्थु मा नाया समाजखौ खुंनो रोङा होमबा नोंनि बायदिबा एम्बुआ सानस्रि रोङा नामा खारनो रोङा नामा दैयाव मानसि नायाव गोलैयो नामा मा
नाया सानस्रिनो रोङा देनाय साननाय सानस्रिनो रोङि ना थाया मानो थायालाय दङ इन्थिया रायनो सानस्रिनो रोङि नाया थायखायानो सानस्रिनो रोङि ना गैया मानो गैयालाय दङ जेरैबायदि आं हागोन हाला सानस्रिनो रोङि नायानो गैखाया जिबनाव नै ओमफ्राय हागोन हाला नोङो हाला दे हाला ना गोथैया सानस्रिनो रोंगोन नामा आइ आइ मा नायानो ना गोथैया सानस्रिनो रोंगोन नामा ओमफ्राय नोङो मा नाया सानस्रिनो रोङा होनना सोंबाय थायाखै गासिबो नायाबो सानस्रिनो रोंगोन होननानै बुंखादोंलाय गासिबो नायाबो दैयाव खारखायो होननानै नों खादसं माने मा नाया सानस्रिनो रोङा होनना सोंबाय थाबाय ओइनो होनबायानो गासिबो नायानो सानस्रिनो रोंखायो दैयाव खारनो रोंखायो होननानै जाखाथारा ओइनो रोङिसो रोंखायाखै नों रोङि हेबनानै मा लाब जानो दा सेनबाय नालाय इदिया जाखायो जाखायानो दे एसेले बारा बाथ्रा दायलगायनि र' दायो आरो संबावनोखौ जाखांखांनानै एसे आरो बारायबावथाय किउ लेभेला आं सोंनि दे आं दे आं दे सोंगोन दा दे मा दं गैयालै दायो जोंना लोगोफोराव दायो जाग्रोनि देलै माबार खुदै गजोब्बाय आलुफोरा मोजां हो उदै ज्राम मोनलायनाय रोसिया बेसे जागोन बया जाखागोन रोसिया नै मुसुमिनारिया मोदोमला जोबखादो आलुआ मोदोमखाबाय लगाय लगाय माबार नै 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 नि मोनसेया गोदै ओमफ्राय दहाय लाबोनाया थाइनाया गोखैथार जाग्रोनि जानायाव डिस्टार्ब गैया जाग्रोनि खतम दे दे रोसियाव आंबो आलुथ'लै माबोरै हर लाबो माबार hey आइजे आलु बे हिचाले नोंजों हिवरबा पानपिप्लि नै पानपिप्लिजो ना ओमफ्राय मोनसे कुइसन अ खोनासं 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 दे खोनासं नै नै खोनासं मानो बुज्रांबाय दं कुइसना मा मिथिगोन ना कुइसना मा मिथिगोन ना मा दाना साजबाय नोंसानि न'आव मासे दाउ दङ ओरैनो खोनासङाखैनो नोंसानि न'आव मासे दाउ दङ नोंसानि दाउआ नोंसानि बाहागिनाव थांनानै दाउदै दैहैदो एसे दाउदैया सोरनि जागोन माया नोंसानि न'आव मासे दाउ दङ इ दाउआ थांनानै बाहागियाव दैहैदो सोरनि जागोन दाउदैया आंनि जागोन नोंसानि मानो जानो नोंहानोलाय बोरै जानांगो आगोल दाउदैयासो दैदो माबा दाउआसो दैदो दाउदैखौ दाउआसो दैदो दाउदैखौ दाउनिसो जागोन दाउआ नोंहानिसो दाउआसो दैदो दाउदैखौ जाया जाया नों केबा जायो दाउआ दैनानै दाउनि दाउदै जायनाव दैयो दाउनिनो दाउदै मिथिबाय मालिकनि दाउदै नेहा होयो मानो होनबा मालिकआ सुदो जायाखै नोंना जायाखै नों हेबबाय दं आङो थाखाया नालाय हेबबाय दं सारायाव होनाय लोगो लोगो मोदोम जोबखादो मोदोम खाजोबो लोगोफोर मोदोम खाजोबो बरिया मोदोमखायो नै बे पानपिप्लिजो नानि मोदोमनायजो
गैला दे नै खद जागोन जाया हो जागोन जाया 이 진짜 맛있다. 이 오롱스 아마 너 니까 사이다스 오롱아서 대주 튀긴지야.